শক্তি তারা ধরলে 5-6 জন ধরতে পারতো না। गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आंनि नायगिरि नोंथांमोन आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोन आरोना लोगोफोर थ' लोगोफोर जायखियानो जादोला बे समावहाय आं नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौहाय सोरनिबा फेसबुकफोरावहाय नङाब्ला निउस रादाबफोरावहाय इउटुब चेनेलफोरावहाय नुखाबायबो जानो हागौ आरोना अलरेडि आरो नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों आंनि चेनेलनि गेजेरजों भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर थ' आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबाव खालामबाय थालासे बांद्राय गोलाव पेक बुखिनानै गोबाव खालामबाय थालासे सिदा डिसक्लेमारखौ लागायना होलांनोसै नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नायलांदो। थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना मोनथियो ना मोनथियाखै आं बेखौ जेबो मोनथिला नाथाय आङो जितु मोनसे बाथ्राखौहाय दायो नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनो होननानै सानदों आरोना लोगोफोर थ' मैया दाखालि जिहेतु थांनाय दुर्गा पुजानि समावहाय नोंथांमोना गोबाङानो रंजाबाय बाजाबाय नायबाय नङा होमब्ला मेला सिनेमा हल बायदि बायदि हर सान गिदिंबाय नङा होमब्ला रंजाबाय बाजाबाय थ' बिनि गेजेरावनो दि आं मैयाबो मोनसे बेनि बागैनो भिडिअ होदोंमोन आरोना लोगोफोर दुर्गा पुजानि भिडिअ सासे जितु आइजोनियावहाय भुटनि दुर्गा देवीनि जितु महरा साफैफैदों होननानै आरोना लोगोफोर थ' दिनैबो आं फिन खेबसे आरो नुफिनबाय नोंथांमोननि सेरावहाय मैयानिया जितु बाङालिमोन आरो दिनैबो सासे बाङालि आइजोजों लोगोसे आरो सासे बर' आइजोनियावबो बेफोरबायदि जितु दुर्गानि जितु महरा बारहा नांफैदों होननानै बिथाङा जितु बे फुजासालियावहाय बुंनाय खोनादों आरोना लोगोफोर फ्राय सुबुंनि बेफोरबायदि बुंनायखौ रावखौ आं खोनानानै जितु नैबे मोनसे भिडिअखौहाय शेयार खालामनो होननानै नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो लाबोबाय जितु नैबे भिडिअखौ आं शेयार खालामनायाव नोंथांमोननि सेरावहाय जुदि आंनि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो आं निमाहा बियो आरोना लोगोफोर थ' जायखियानो जादोला बे समावहाय नोंथांमोना फोथायाबो जानो हागौ ओंखायनो आं बे भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय देखायलांगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा माने दाननानै नायनाङा दाननानै जुदि नायोब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा आरोना ओंखायनो जेनेबा नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नाय आरो नायनानै बुजि मोननानै नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नायलांदो। যে শক্তি তারা ধরলে 5-6 জন ধরতে পারতো না। और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी है। थ' लोगोफोर बेनोमोन भिडिअआ नोंथांमोना थारैनो भिडिअखौ जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो मोनथिखाबाय नङा होमब्ला बिथांमोननियावहाय जितु साफि फैमारदोंना साफि फैमाराखै नोंथांमोनासो अलरेडि नायनानै मोनथिसिगोन बुजि मोनसिगोन ना लोगोफोर थ' आं गोबां मानसियानो बुङो बेफोरबायदि जितु महर लानाय बेफोरबायदि आत्मा होनाय बुंनायफोरखौ गोबां सुबुंफोरानो आथिखालनि जुगावहाय जायफोरानोखि बिगियानगिरिनि सुबुं बिथांमोना साइन्टिस्ट जुग जाबाय नालाय ओंखायनो जेनेबा बेफोरबायदि आत्मा माबा भुत महर मानिबा माबा माबि होनाय बुंनायफोरखौ गोबां सुबुङानो फोथायनो गोब्राब जायो नालाय ओंखायनो जेनेबा आं नोंथांमोननि सेरावहाय बुंहरो आरोना लोगोफोर फोरमायहरो बेयो थारैनो नंखायना सैथो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो हागोन अलरेडि नोंथांमोनाथ'
भिडिअनि क्लिपखौथ' नुलांखाबाय नङा होमब्ला लोगोफोर गोबां मानसियानो फोथायदों आरोना लोगोफोर फोथायनाय बायदि मानो होनबा गावनि मेगन सिगाङावनो नुदों जेला बिथांमोनाथ' फोथायखागोन नङा होमब्ला नंगौखौनो सानखागोन नङाब्ला आंबाबो नंगौखौनो सानखागोन जुदि आंबो आंनि मेगन सिगाङावनो जुदि बेफोरबायदि हरखाबै जेनेबा फुजा मेलाखौ नायनो थांनाय समावनो बेफोरबायदि जेनेबा खुलुमहैनाय समावनो बेफोरबायदि हरखाब बेफोरबायदि महर लानानै जेनेबा मोसाग्लुंबायोब्ला नङा होमब्ला लोगोफोर जायबाबो सानखागोन थारैनो बिथांनि जिथु बारहावाया बिनियाव हाबफैबाय नांबाय जिथु बिथांनियाव साफायफैबाय बेफोरबायदि जाहैबाय होननानै आरोना लोगोफोर थ' जायखियानो जादोंला बे समावहाय आं आरो बांद्राय बुंनानै भिडिअखौ फोलावनो होना सानाखै नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामदो आरो जुदि नैफोरबायदि भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोनायाव आंनि फारसे माबा मोनसे गेना गोरोन्थिफोर जादोंब्ला नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो नोंथां नायगिरि नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो आंनि निमाहा बियो आरो ना लोगोफोर मानो होननानै बुङोबा आं नैफोरबायदि भिडिअखौ लाबोआ होननानै सानदोंमोन नाथाय जिहेतु गोबां मानसियानो जितु नायनानै बुंदों नालाय बेनिखाय जेनेबा आङो शेयार खालामनो होननानै साननानै खालामनाय जाबाय आरो ना लोगोफोर थ' जायखियानो जादोंला बे समावहाय जुदि नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदो नोंथांमोननि जेबो लस थाङा नोंथांमोना खेबसेल' साबसक्राइब खालामनानै हो आरो खनायाव थानाय बेल आइकनखौबो दाबायना होदो आरोना लोगोफोर आरो गोदान भिडिअ होयोब्ला नोंथांनो गिबि नटिफिकेसन सहैनाय बायदि आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना बेफोरबायदि सापर्ट होयोब्लासो आरो आं इयुननि फैबाय थानाय भिडिअफोराव जेन बिनि अनगायै बांसिननिख्रुइ बांसिन मोजां भिडिअखौ आं खालामनो सानगोन आरो मोजां एडभाइसफोरखौ आं नोंथांमोननि सेरावहाय शेयार खालामनो होननानै सानगोन आरोना लोगोफोरथ' हागोन होननानै आंबो आसा थायो नोंथांमोननि सेरावहाय बयनियावबो थ' लोगोफोर बे समावहाय आं आरो भिडिअखौ बांद्राय फोलावला बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन